BPF दोलोनि गेदेर खहा BPF दोलोनि मददगिरिफोरा UPPL दोलोआव जगदान थारैनो हाग्रामा महिलारिया गावनि BPF दोलोखौ सामलायनायाव फेलें जादों नामा जायनि जाहोनाव BPF दोलोनि गोख्रों दैदेनगिरि आरो मावथि सोद्रोमाफोरा सासेनि उनाव सासे BPF दोलो नागारनानै UPPL दोलोआव जगदान जागासिनो दं थारैनो जों बेखौ मख'नो नांगोन दि BTC बिसायख'थिनि गोख्रों बारा फारफ्रोमथिंबो आरो जेरैथिंबो बारगासिनो दं आरो UPPL दोलोआव गुबुन दोलोनि मावथि सोद्रोमाफोरनि जगदान जानायाबो बांनायनिफ्राय बांगासिनो दं थिग बेबादिनो थांनाय मैया 8 नं दतमा बियाबनि गसाइनिसना प्राइमारिनि आचाबारि रायबस्ति गामिनि BPF दोलोनि मददगिरिफोरा मिरु लाइमोन गांखं हान्जानि रांगिरि फुकन लाहारि आरो गुबुन दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव UPPL दोलोआव जगदान जादों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव UPPL दोलोआ फारफ्रोमबो बिथिङाव जौगानायनि थाखाय गोबां गोख्रोङै हाबा मावगासिनो दं बेनिखायनो गासै रायजो राजाफोरा फारफ्रोमबो बिथिङाव जौगानाय आरो UPPL दोलोनि गोबां गोख्रों हाबा मावनायखौ नुनानै UPPL दोलोआव जगदान जागासिनो दं जोङो नैबे आथियाबारि रायबस्ति बे गसाइनिसना प्राइमारिनि सिङाव गोलैयो बे गामियावहाय जोङो दिनै गासै 12टा फेमिलि BPFनि समावहाय BCDC मेम्बार बिथां चन्दन राय आरो BPFनि अर्गानाइजिं सेक्रेटारि सासे आरो बिदिनो माने सापर्टार गासै सोरबाया BCDC मेम्बारमोन बिथांमोनहा आरो सोरबाया माने प्राइमारिनि मेम्बारमोन बिथांमोनहा गासै 12टा न'खरा जोंनि UPPL दोलोआव जगदान जादों दा गोजोननाय मोनदों दा UPPL दोलोनि बा प्रमद बर' सार दैदेननाय जे बिटिआर सरकारा जेरैबायदि हाबाफारि लानानै खामानि मावबाय थादों बेखौ मोजां मोननानै बिथांमोनहा दिनै जोंनि UPPL दोलोआव जगदान जाबाय जों बिथांमोनखौ गोसो गोथारै बरायनानै लादों आसा UPPL दोलोआ फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय माबायदि साखाफारा UPPL दोलोनि साखाफाराया फ्राय माने 90% जाबाय खारन जोंनि बुथ लेभेलसिमावहाय जे सांगठनिक जे भेटि बे बुथ लेभेलसिमाव जे प्रिपारेसन बे प्रिपारेसना फ्राय माने 90% जाबाय दा इलेक्शनल' जानो बाखि दा इलेक्शन जायोबाथाय दिनैनि दिनावहाय फ्राय गासै 40टा समस्तिनि गेजेराव जोङो मोनसे नायबिजिरदों दा बेवहाय जोङो 30टाया रोखा जानानै दङ दिनैसिमावहाय जोङो माने एबसलुट मेजरिटि सरकार दानो हागोन बेखौ जोङो आसा खालामदों दा दिनैनि दिनावहाय UPPL दोलोनि थाखाय खालि इलेक्शना माला डिक्लेयार होयो जों बेखौ नेनानै दङ